बिथाङा चिरां जिल्लायावहाय बयबो सिनायखायो जानो हागौ ना बयबो सिनायो मिनिया बर' होनबाथाय मिनिया बर' बिथाङा दे एसे फोरमायना होदो माबाफोर फोरमायनांगौलाय फोरमायना होदो दा फोरमायनांगौआथ' बेनो ब्रादार माने जों बयबो गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ आरो जों बर'फ्रा माने बर'नि चेनेलफोरखौ बारा गुरुत्थ' होआ बेनिखायनो आङो मिनिया बर' इउटुब चेनेलनि जानानै आङो बयखौबो रायजो राजाफोरखौ खावलायो जे नायनांगौ भिडिअफोरखौ नोंथांमोना बयबो गावनिनो आंगो इउटुबार होननानै जे बयबो हेफाजाब होलायो आङो बेखौ लुबैयो खिन्थु जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे नारखेना दोननानै माखासे बै हासा हुसाफोरनि कार्टुन भिडिअफोरखौसो नायख्रेबबायनानै होयो आं दा बेखौनो लुबैयो जाहैबाय माने माखासे जोंनि बर'फ्रा जोंनि माखासे नायजाथाव भिडिअफोरखौ नायनानै जे होलाङो आङो बेखौनो मिजिं थिनाय थाबाय दिनै सानडे जों बयखौबो आंनि गोसो गोथारै आङो खावलायहरदों दा बेनो दा बिथां मिनिया बर' ने मिनिया बर' गामिया मामोनलाय आंना गामिया चिरां डिस्ट्रिक्ट खयलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय मोनसे फिसा गामि पर्बतजरा दा बेयाव आङो जोनोम मोननाय जादों आरो आङो बेयावनो जोनोम मोननानै आङो बेयावनो गथ' गथाय खांनानै दा आङो आधा बैसोखौ लानानै आङो दा जिउ खुंगासिनो दङ फाइनालि एक्सुवेलि आङो बेखौ भिडिअ नायबाय थानाय जायोमोन आरो बिथांनि नामा जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय मा होनो पर्बतजरा गामिनि एक्सुवेलि फाइनालि जों नैबेयावहाय मोनसे 50 इयार्स जुबिलि जादों BELC नि बेवहाय जोङो लोगो मोनलायफैदों दा बिथांनि भिडिअखौ आं नायबाय थाखायोमोन नाथाय दिनैनि समावहाय ओरैबायदि खुसिनि बाथ्रा बेवहाय जों लोगो मोनलायफैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथाङा फोरमायलांखाबाय नंगौ जोंनि बर' हारिनि माखासे मानसिफ्रा जोंनि भिडिअखौ नाया बा गावनि हारिनि भिडिअखौ नाया गुबुन हारिनि कार्टुन फुथुनफोरखौसो नायलाबायनानै टाइम पास खालामो गावजों गाव मदद खालामलायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो आरोना जोंनि बड'नि गेजेरावहाय 35 लाखसनि पपुलेसन दङ बिनि गेजेरावहाय 25 लाखसफोर होदलायनानै होयोब्लाबो जथेस्थ' होननानै आं सानो अब्ला रायजोफोर नोंसोरबो बुजिदो आरो भिडिअखौ आं बेसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों खुलुमबाय बाय नै इबो दंबावोसो आंखौसो मावहरदों नोङा ओरै आरो नै सासे फुराना लोगो दंखायो दा आंलाय दंखायो दा रिभलिउसनखौ जेब्ला नायगोन रिभलिउसननि खोथाखौ आं दा बुंलिया मोजां दा आं बोरैथो सफैखो नोंलाय कन्टेक्टआ जाखालेना बे फुराना लोगोआ नै बेंगलर मेट खय बोसोर जाखो 5 बोसोर जाबाय दा 5-6 बोसोर जों रायज्लायनो थाथ' होनला दे आं बैयाव थांबो बे दे मोजां दा दे सासेयालाय हनै माथो सिनायबाय मा चेनेल थांखि ब्लग आच्छा दे औ दे नोंथाङा नाय जग्रियाव थांनानै धरनि रायगोन दिनै आंनि न'आ हरनि बादि खालामबाय बांद्राय दौलत जानायखाय मोसौ मोसा जानायखाय हर गैयि खालामबाय नोंखौ नुहुरना फैखादों सार बेंगलर मेन नै आच्छा नै हाय गोबाव 2019 ना 20 आव लास्ट लोगो मोनस्रायोमोन दा दिनैहाय जोंनि जयपुर बागमारा बड' इभान्जेलिकेल लुथार्सनि गल्डेन जुबलि सेलेब्रेसनावहाय बेखौ लोगो मोननाय जाबाय आरो दिनैसिमाव गैयाब्लाबो 3 बोसोर 4 बोसोर जाबाय गोजोननाय मोनदों थेंक्स होनाय थाबाय फैनायनि थाखाय जोंनि जुबलियावहाय स' सिनायखायो स' थेंक इउ फैनायनि थाखायहाय
मोजाङैनो इन्ट्रडाक्सन होना होखाबाय आरो जों मिथिखाबाय बेयाव जाहैबाय गल्डेन जुबलि जादों मा होनदोंमोनलाय जायगाया बे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमगुरि पुलिस स्टेशननि सिङाव थानाय मोनसे मालिबिथा एरियायावबो गोग्लैयो मालिबिथा एरियानि जयपुर बागमारा गामिनि नामा दालाय एड्रेसा गासैखौबो नैबे आं फंबाया होनखायो सिगांनिफ्रायनो फंबाय नामखायो जों बेंगलराव लोगो मोनलायखायोमोन आरो जोंबो इभेन्जेलिस्टआव थानायमोन गुनाङा बेंगलर BBC चार्चआवहाय बेंगलर बड' चार्च होननानै बुङो दा आरो फाइनालि आङो नै बेयाव सफैबावबाय माने बे BLC ना BLC चार्चआ 50 इयार्स जाबाय बेनिखायनो बेवहाय मोनसे गल्डेन जुबलि खुंदों आरोना बेवहाय आंबो ओरैनो बाहागो लाफैदों फैनानैहाय बेनोसै आरोना अके बहुद मोजां मोनबाय बेनि थाखाय गोजोननाय मोनबाय आरो इसोरा खामानि मावनानै जानायफोरखौ जालाङो बेखौ आङो खावलायदों गिर्जाया गजोबबाय बेवाय नै माबा जेन्द्रानि बिसिनि माबा जायो आरो बिदा जेन्द्रानि बिदा थांफिननायसै गिर्जानिफ्राय नै नाङाखै नेटानो नाङाखै नै नेट नाङा बेयाव गिर्जाया गबायनो जों थांफिननोसै गाइस प्रग्रामा जोब्बाय गाइस फाइनालि जों गावबा गाव न'आव थांफिननाय जासिगोन नै भिडिअफोरखौहाय नायनानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो गुड बाय